खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे क्राइमनि खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबि खौराङावनो दङ नाव जाब्रबथाय। दैयाव गब'ना गासै आसामावनो 7 गथ'साफोरनि जिउ खहा। मोनसे बिखा-खामथाव जाथायनि फारियाव आसाम रायजोआव शुक्रबारखालि 7 उन्दै गथ'साफोरनि दुखुनांथावै जिउ खहा जानायजों साग्लोबजादों। गथ'फोरनि गोथै सह'खौ गुबुन गुबुन दुखुनांथाव जाथायफोराव मोन्नाय जादोंमोन, जाय गावसोरनि हारिफोराव दुखुनि गुथाल दैथायहरदोंमोन। जरहाटनि तिताबराव काक'डंगा दैमानिफ्राय सासे 4 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ गैयै गोथै सह'खौ बोखांनाय जादों। बे नागिरना दिहुननाया जायगानि सुबुंफोरखौ सोमावग्लुंहोदोंमोन मानोना बिसोरो लाइमोन जिउ खोमानांनायखौ दुखु फोरमायदोंमोन। नगावनि खामपुराव आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन, जेराव 2 एबा 3 बोसोरसो बैसोनि सासे खुदियाखौ कपिली दैमायाव गोजावना थानाय मोन्दों। जायगानि सुबुंफोरा बयनिख्रुइबो सिगांसिन गोथै सह'खौ नुदोंमोन आरो गोख्रैनो पुलिसनो खौरां हरो। दुखुआ बे मोनदांथिजों गोथौसिन जादोंमोन दि गथ'आ दुखुनांथावै गब'दोंमोन। बे समावनो हजाइनि कपिली दैमायाव मोनसे नाव जाब्रबथाय जानायनि मोनसे गुबुन जाथाय जादोंमोन। गथ'साफोर आरो हौवाफोरजों लोगोसे सा 10 सुबुंफोरा बृहस्पतिबारनि मोनायाव भावना दिन्थिफुंनायखौ नायनो थाखाय गड़ैमारीनिफ्राय ताराडुबी लक्ष्मी नारायण नामघर नं 2 फारसे थांगासिनो दंमोन। जेराव सा 10 नि गेजेराव 8 सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जादों। 2 गथ'फोरनि जिउआ दुखुनांथावै गोमादों। सासे 2 बोसोर बैसोनि गथ' अनुराग बर्मनखौ नागिरना मोनाखै। फारसेथिं 3 बोसोर बैसोनि शिवा बर्मनआ दैयाव गब'यो। फुंआव जायगानि सुबुंफोरा दैमायाव गोजावनाय शिवा बर्मननि गोथै सह'खौ नागिरना मोनो आरो अनुरागखौ नागिरनो नाजानाया दासिमबो सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ मार्घेरिटायाव गावनि आंगो फिसाज्लाखौनो बिमाया बुथारदों। सुप्रिया चक्रबर्ती मुंनि सासे बिमाया गावनि 5 बोसोरनि फिसाज्ला अभिमन्युखौ बुथारनायनि दायाव खाजादों। बे जौगानाया दुर्गा फुजानि फोरबोनि समाव हौवासा गोमानायनि उनाव जायो। गोजाम रामकृष्ण विद्यापीठ फरायसालिनि गेलेग्रा फोथारनि साखाथियाव थानाय अभिमन्युआ दुर्गा फुजानि गुथि सानाव गोमानायनि खौरां मोन्दोंमोन। उनाव बिथांनि गोथै सह'खौ थांनाय समबाराव बुरिदिहिं दैमानि रुगुंनिफ्राय बोखांनाय जादोंमोन। जायगानि थागिबिफोरा जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो दाबि खालामनानै रागा जोंनाय आरो दुखु फोरमायो। गिबि रिपर्टफोरा गोमानाय गथ'खौ मोनसे थुनफावथायारि नागिरनायनि इसारा होदोंमोन, नाथाय नायबिजिरनाया गोख्रैनो खोमसि महर लादोंमोन, जायनिफ्राय मिथिनो मोनो दि हौवासानि गावनि बिमाया बिथांनि थैनायनि थाखाय दायनिगिरि जानो हागौ। सासे जोनोमगिरि बिमाया माबोरै एसेबां अनागारि जानो हागौ? मा रोखोमनि अनागारथिया सासे बिमाखौ गावनि फिसाखौनो बुथारनो थुलुंगा होयो? सासे जायगानि थागिरिया बुंदोंमोन। 10 अक्ट'बरखालि अभिमन्यु गोमानायनि सोमोन्दै मार्घेरिटा पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जादों। बबेखानि नायबिजिरनायनि समाव सोमोनांथाव गुदि खिथाफोर नुजाथिदोंमोन, जायनि जाहोनाव बिमाखौ खानाय जादोंमोन। गुवारै सोंनाय फिननायनि उनाव सुप्रिया चक्रबर्तीखौ मैया हमनानै लानाय जादोंमोन। चक्रबर्तीखौ आयेननि मोनसे उफ्रा खोन्दोजों लोगोसे केस नम्बर 144/2024 नि सिङाव दाय होनाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो। थामथि खौराङाव दङ आसामनि सनारियाव 10 थाखोनि 3 फरायसाफोरा गोमाना दं। सनारि हिन्दी गोजौ फरायसालिनि 3 थाखो 10 नि फरायसाफोरा सोमोनांथावै गोमानायनि उनाव आसामनि सनारियाव दुंहाव थासारि सोमजिदों। हिन्जावसाफोरा बुधबाराव फरायसालियाव थांनायनि उननिफ्रायनो गोमानानै दं। हिन्जावसाफोरखौ नागिरना दिहुननायाव फेलें जानायनि उनाव बिसोरनि नखरफोरा सनारि पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव गोमानाय हिन्जावसाफोरनि गेजेराव सासेनि बिफाया बुंदों, आंनि फिसाजोआ फुंनि 8 रिंगासोआव फरायसालिनि थाखाय न'निफ्राय ओंखारबोदोंमोन। नाथाय बिथांजोआ क्लास खालामाखैमोन आरो बिनि उनाव न'आव फैफिनाखैमोन। आं भज रेलवे स्टेशन, सनारि पुलिस थाना आरो गभर्नर रेलवे पुलिस (जिआरपि) आव एफआइआर होदों। आं फुंआव बिथांनि सासे थाखोनि फरायसानिफ्राय मबाइलाव मोनसे मेसेज मोनदोंमोन दि बिसोरो भजनिफ्राय गंसे ट्रेनआव दावबायगासिनो दं, जाय सिगांनिफ्रायनो बिहारनि काटिहार बारखाबाय आरो दिल्ली फारसे थांगासिनो दं होनना सान्नाय जादों। आंनि फिसाजोजों लोगोसे आरोबाव 2 सिख्लाफोर दं, गासैबो थाखोनि फरायसाफोर। बिफाया आरोबाव दाबि खालामदोंमोन दि 3 हिन्जावसाफोरनि गेजेराव सासेया मोनसे थाखोआव फरायदोंमोन आरो फरायसालिखौ नागारदोंमोन।
फारसेथिं बिथांनि फिसाजो आरो गुबुन सासे हिनजावसाया फरायसालिनि बायजोआव नेगासिनो दंमोन। आंनि फिसाजोखौ दिल्लीयाव साख्रि होनायनि मुङाव थगायनाय जादों। आंनि फिसाजोआ सिगाङाव आंनि बिसिनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो दा बियो गोमानानै दं। बे समावनो सनारि हिन्दी गोजौ फरायसालिनि गोरायुंआ बिबुंथि होयो। साथाम हिनजावसाफोरनि गेजेराव सासेल' हिनजावसाया मोनसे पिरियड खालामदोंमोन आरो उदै सानायखौ बुंनानै फरायसालिखौ नागारदोंमोन। बिसोरो गासैबो फरायसालिनि थाखाय गाव गावनि न'निफ्राय ओंखारबोदोंमोन आरो न'आव फैफिनाखैमोन। जों बिगोमाजों रायज्लायदोंमोन आरो मिथिनो मोनदोंमोन दि बिसोरो न'आव थाङाखै। ब्रैथि खौराङाव दङ आसामाव साइबार थगायनायाव बैसोगोरा एंग्ल'-इन्डियान आइजोखौ 58 लाख रां थगायदों। नुवाला बरठाकुर मुंनि सासे बैसो जानाय एंग्ल'-इन्डियान आइजोआ आसामनि तिनिसुकिया जिल्लानि डुमडुमा ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव साइबार थगायनाय जाथायनि खौरां होदों, जायनि जाहोनाव बिनि बेंक एकाउन्टनिफ्राय फ्राय 58 लाख रां खावदोंमोन। भुगिनांनाय आइजोआ बे जाथायनि सोमोन्दै डुमडुमा पुलिस थानायाव मोनसे एफआइआर होदों, जायखौ बिथाङा मोनसे सांग्रांथियै सानथांखि खालामनाय थगायनाय महरै बरनायदोंमोन। बरठाकुरआ बुजायदोंमोन दि थगायग्राफोरजों सोमोन्दो लाखिनायनि उनाव बिथांजोखौ गावनि दोनथुमनाय रांखौ दैथायहरनायाव गोरोन्थि खालामनाय जादोंमोन, जायफोरा दाबि खालामदोंमोन दि बिथांनि एकाउन्टआव थानाय राङा गोसोम रां। बिसोरनि बिथोननि उनाव बिथांजोआ मोननै मख'जाथाव लेनदेन खालामदोंमोन। 49 लाख रांनि गिबि दैथायहरनाया आरटिजिएसनि गेजेरजों तिनिसुकियायाव बिथांजोनि फेडारेल बेंक एकाउन्टनिफ्राय राजस्थाननि येस बेंक मर्टा सिटीआव गुर्जर ट्रेन्सपर्ट कम्पानिसिम आइएफएससि क'ड ESB 00000323 मावफुंनाय जादोंमोन। 9 लाख रांनि नैथि दैथायहरनाया 14 अक्ट'बर 2024 मायथाइयाव रुपाई साइटिंआव बिथांनि एसबिआइ एकाउन्टनिफ्राय ओडिशानि रेंगाली ओनसोलाव मा समलार मेडिकेल स्ट'रसिम आरटिजिएसनि गेजेरजों बन्धन बेंकनि आइएफएससि क'ड BDBL 00002427 बाहायनानै जादोंमोन। गावनि अजदआव बरठाकुरआ बुंदोंमोन दि थगायग्राफोरजों बाहायजानाय नारसिननाय आदबफोरखौ नोजोर होनानै नांगौ रोखोमनि फोरमान खालामाजासे खामानि मावदोंमोन। बिथांजोआ बे थिरांथानि थाखाय दुखु फोरमायदोंमोन आरो गावनि गोमानाय धोनखौ ट्रेक खालामनो आरो मोनफिननो थाखाय गोख्रैनो पुलिसनिफ्राय हेफाजाब खावलायदोंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। बाथि खौराङाव दङ आसाम शिबसागराव ONGC मावख'गिरिफोरा लांखारनायनि खैसार खालामनायाव आरोबाव सानै हमजादों। शिबसागर पुलिसआ बन्द खालामजानाय इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्ट आलफा आइजों लोगो जानानै थाव आरो मिथिंगायारि गेस कर्प'रेसन ONGC नि सासे मावख'गिरिखौ लांखारनायनि फाव फान्दायनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। सन्देह गोनां शिबसागरनि शफिकुल रेहमान आरो तियकनिफ्राय त्रिनयन गगैखौ फारियै लखरा, गुवाहाटी आरो जरहाटआव हमनाय जादों। फोथायनाय जायो दि बे सानैबो मस्ट वान्टेड खारखोमानाय ताहिरुल हुसेननि दैदेननायाव मोनसे लांखारग्रा हान्जानि बाहागोमोन। शफिकुल रेहमानआ लांखारनायनि थांखिजों गारिनि सालायगिरि महरै खामानि मावदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला सानै हमजानायफोरा हुसेनजों 10 लाख रांनि लांखारनाय बिथांखियाव बाहागो लानो थाखाय रादाय खादोंमोन। शिबसागर पुलिसआ सिगाङाव बावैसो जालांनाय मोनसे खौरां मेलाव ONGC नि मावख'गिरिफोरखौ लांखारनो थाखाय आलफा आइ नि मोनसे गुसु सानथांखिनि बागै फोरमायदोंमोन, जेराव अपारेशनखौ फेलें खालामनो थाखाय लानाय सांग्रां नाजानायफोरनि सायाव नोजोर होदोंमोन। शिबसागरनि पुलिस सामलायगिरि सुब्रज्यति बराया बे केसखौ गुवारै बेखेवनानै बुंदोंमोन दि बे प्लटआ मे 2024 मायथाइनिफ्राय खामानियाव दंमोन। ONGC नि मावख'गिरि हुसेनखौ बे बिथांखियाव फान्दायनाय जादोंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ आसामनि धुब्रि प्रेस क्लाबखौ बुफायदों, नायबिजिरनाय सोलिगासिनो। सिनाय मोनै दुथांफोरा बृहस्पतिबार मोनानिफ्राय शुक्रबारनि फुंनि गेजेराव माखासे समनि थाखाय आसामनि धुब्रि प्रेस क्लाबखौ बुफाय-बुसि खालामो। बे हाबाखौ क्लाबनि सोद्रोमाफोरा 18 अक्ट'बरनि फुंआव धुब्रि सोहोराव नागिरना दिहुनदोंमोन। धुब्रि प्रेस क्लाबनि आफादगिरि राजीव शर्माया मिथिहोयो दि क्लाबनि सिङाव थानाय फार्निचारआ बायनाय मोनदोंमोन आरो गंसे टिभिखौ बेनि स्टेन्डनिफ्राय बोखारनाय जादोंमोन। बिथाङा फोरमायदोंमोन दि दुथांफोरा बन्द आलमारिखौ सिफायनो आरो खुलिनो नाजादोंमोन, नाथाय खाफाल मोजां दि बिसोरनि नाजानाया जाफुंसाराखैमोन। बे क्लाबनि सोद्रोमाफोरा थाबैनो धुब्रि सदर पुलिस थानानि अफिसार इनचार्ज OC नो मोनसे एफआइआर होयो, जाय जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो दाबि खालामो। बे जाथायनि सायाव फिनजाथाय होनानै धुब्रि जिल्ला मावफुं खौरांगिरि आफादनि आफादगिरि आसिकुरि रेहमानआ गाग्लोबनायखौ गोख्रोङै सोंखारिदोंमोन। बेयो खौरां बिजोंनि उदांस्रिनि सायाव मोनसे रागा जोंथाव गाग्लोबनाय।
जों बिबानगिरिफोरखौ थाबैनो दायनिगिरिफोरखौ सिनायनो आरो गोख्रों राहा लानो खावलायदों। सुबुंखान्थियाव बेफोरबायदि जाथायखौ सहायनो हानाय नङा, रेहमानआ बुंदोंमोन। बे आयदानि सायाव नायबिजिरनाया आथिखालाव सोलिगासिनो दं। फारसेथिं जायगानि खौरांगिरिफोरा खौरां बिजोंखौ नोजोर होनानै सिगिनायनि बांलांनाय जाथायफोरनि सायाव गावसोरनि जिंगा फोरमायदों। स्निथि खौरांआव दङ आसाम राइफल्स आरो कास्टम होबथाग्रा गोहोआ चम्पाइआव 1.4 कौटि रांनि आयेन बेरेखा बेसाद जब्द खालामदों। मोनसे जथाय अपारेशनाव आसाम राइफल्स आरो कास्टम होबथाग्रा हान्जानि थान्दैफोरा चम्पाइ जिल्लायाव गोबां आयेन बेरेखा मुवाफोर आरो मुवाफोरखौ बोखांनो हादोंमोन। बे अपारेशना 16 आरो 17 अक्ट'बर 2023 मायथाइयाव हुमुनमेलथा आरो जकाटारनि ओनसोलफोरखौ नोजोर होनानै जादोंमोन। हानजाफोरा हेर'इन नं 4, आयेन बेरेखा सुपारि आरो गुबुन हादोरनिफ्राय फैनाय जौफोरखौ जब्द खालामदों। जब्द खालामनाय बेसादफोरनि अनुमान खालामनाय बेसादआ 1.40 कौटि रां। बे अपारेशना ओनसोलाव सिखाव फालांगि हाबाफारिफोरखौ दबथायनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। बिबानगिरिफोरा बेफोर आयेन बेरेखा बेसादफोरनि फुंखाखौ नागिरनो आरो बेफोरखौ राननायनि थाखाय दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं।